जों आमेबिलिटी आवाज सुबुं माया खायले किन्तु চিনি তাবুকনি বড় রোগ ঠিক না কোনো সমস্যা দেখা যায় আনি মতে কিন্তু 2023 नि পরে जों जे प्रो जों गवर्नर बीजेपी नि प्रशासन ने काम खानुम जब तनो आईपीएफ नि मंत्री रंगम तो बुका ता कोनो थंगी मालै कष्ट आबुल बागै त्रिपुरा हस्तनि तो गुबुननि दफानि मंत्री नेता बाना जाबो बुकाफ्रा 2023 बियान थानाय नि जेनसुन हाय बुकाफ्रा बा त्रिपुरानि सीएम बायदि प्रश्न बले दिनै आं बीजेपी नि नेता मा हाय बसखौ बायदि बुसिबो बिनि कोनो एमन गरम करी ओके बायदि बुसिया राहुल गांधी को कक्साव ममता बेनार्जी को कक्साव ता है बरमुनिशु को कक्साय के साबाय सानायदा उनके तिनी बजत बायसे आसे क्लोज थायो आसे थानसा खादिन बागै साइकेल उइक मुभिमा नंगे ठीक আছে भाइयाव आलादा बेपार तिनी जिते चौधरी ने कयमन तो दा ओपेनो कय ओवर टेलिफोन कय दा बेबार संग कय एनसीसी संग कय बकई तो नाय फाइया आबो बिनि बेबार किदि नों सिगां बारे न ए ब फाइला बना कुनु दरकार नङा कल ब फाइया के हा फाइना मा फाइ ओके आबो न जों बखा कुवार बायखे जों साममा फाइले सिनिति क्लासा आमसेनिति क्लासा ताम प्रब्लेम ताम बनि गेलो मुंथं आमो जों मानाय लामा थानुथुं दै फानुथुं कारेन्ट थानुथुं जेटा जोंना मानसिनि साखामनि गैयामोन जों बर' बिलावै दंखायो बर' गतिनि लगे दंखाय बेनि दाबोब्रमनि इलेक्शन जराव सिमिनो थांगा बुट सानानि बागै इलेक्शननि परे बगैखा आन्ते गेटो मुंला बिसकानो विलेज कमिटिनि इलेक्शन अफ फाइदो ओ विलेज कमिटिनि इलेक्शन बिसो इम्पोर्टेन्ट बिसो ना माने मासुइ नायला दाखरो नों जुदि একটা ভোট হারাই থাকলে আপনি গুবুনি রাজনীতি বদল আপনার ফায়দা না দরকার নাই আপনি বাকি ও ভিলেজ কমিটি ইলেকশন নিয়েছে দেব जों চিন্তিবা মতো হিসাবনানি বাকি তুবুনানি বাকি जों মান কইনাय मा बुजबनाय যে চিনি বুবাरनि कखनो তিনি যে अवेयरनेस प्रग्राम खालामनो हाय जों गामि थांना चिनि सिक्ला स्पेशली आंनि नेत्र सिक्लानि प्रग्राम सिक्लानो कयनो जों गामि थांनाय प्रत्येकटा विलेज प्रत्येकटा न'खौ थांनानै जों चिनि बुबारनि कखनो जों जे अस खालामनो चिनि कखनो बुबारगा बाहायथै चिनि दफान थांनो बागै सामुखाय दं जों आकरनो जों चिनि पाब्लिक नो चिनि जलबंधनि एक खावो जों गाहामबाय गनि मारे बजे सारा बिपदनि बरखान थुं जों बरनमा सानाय जे जों 2023 जों जेसा केफानो बुबारगानो लगै मारिनाय और तेईसों चिनि बासानि हामनानि चानानि कैसे टार्निंग पॉइंट जों और 23 नि परे जों जदि न'खरफोर मिसिंनि जों सेपारेट स्टेट मानि थांगा नाय आबुनि परे जानजानि जे हामजानि राजनीति बदल खालायनि आबुनि चिनि नङि इच्छा नि जों बरमा मा बुदनाय नों आबु परे खाव खायदा जाननि राजनीति बदल आबुते बुबारगा बादा खायया आसाते ना आबु कारण जों सेपारेट स्टेट नांटायनि परे के आबु जों पुरापुरि चिनि बासानि दंसे जागा सेपारेट स्टेट नांटायनि परे के आबु कि बासाखौ जलसखम मगा खायने जों ते कुनु थानसाबि समखायना नालिया जेबाबे सिगां मेघालय मणिपुर दाबो तमिल मानते कि जों मा पहुंचिनाय आबु चिनि बरनो जलसखम पहुंचिनाय जों आबु ते बुबारगा पार्टी खायसे पार्टी खायसे देश नालिया आबु जानि मुसुंगे जेको राजनीति बदल खायसे ताबो के जों बुबारगा लगै है चिनि हिनानो जों गाहाम खालामनाय बागै जों सामुखाय बुनि गाहामनि बुबारगानि बागैया चिनि पार्सोनाल गाहामनि बागै जों अस्थाम खालामनाय दाखौ बे नरगयनि अस्थाय बेलाय के खाजानो चिनि पार्सोनाल अनहायदे हानसा थाय सामुखायनि बागै आरो बै सानथनि फायनाय बागै कारण যতনি কোনো সামগ্রী আছে কোনো লুকম করে যতনি সামগ্রী হাইপার পিরিয়ড না খুব মানে জরা এভারেজ প্রোগ্রাম দি ফাইনাল করে নরমাল গায় হবে
the organizing committee or the